Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। Ade जाला मेंबाय सुथिबो जाला मेंबाय दे दसे सानस्रि आसोल जाला बिदि नङाबा माथो रावबोथ' मेसिन बायदि मोसाबाय थानो हानांगौ जाखो जोंलाय मानसियालाय मेंबायलै बारदो खरसे गिदिंनाय मोनबाय आंथ' आसोल पाबजिया बेन जामारसिगोन ना मा जाखो ना जाया जासिगोननो माथो गभर्नमेन्टआ अर्डार होखाबाय आरो लोगोसे माखासे दस्रा एप्सखौ बन्द' खालामजोबसिगोननो बेन खालामजोबसिगोन इन्डियायाव आं बोरैबा दुखुबो जादों दुखुआ बोरैबा मोजांबो मोनदों मानो होनबा मानसिफ्रा रावबो बेखार गैयामोन ओरैनो बेखार जानला मोनला नङामोन मानोना बयबो पाबजियावनो बेस्थ' गोजामोन दाना नै पाबजिबो गैला मबाइल लेजेन्डबो गैला मानसिया बेखौसो बांसिन गेलेयोमोन दा मानसिया बेखार जाजोबसिगोन ना जाय बेखार दंमोन बिसोरबो बेखार नङामोन बयबो मालाय पाबजियाव बेस्थ' गोजामोन दाना गासिबो बेखार जाजोबसिगोन आं दुखु मोनदों बोरैबा मोजांबो मोनदों आरो सिख्लाफ्राबोथ' रावबो बेखार गैयामोन ना दाख्लैनि समाव लाइकि दंमोन टिकटक दंमोन मालाय बेयावनो बेस्थ' गोजामोन बयबो दाना गैला सिख्लाफोरखौबो नुला दाना बे गोदो गोदाय गावसोर सेभ खालामनानै दंमोन बेखौनो हौवासाबो सिबायफोर गोदो गोदाय बे लाइकियाव बानायनायखौ दालाय सेभ खालामनानै डाउनलड खालामनानै दोना होमबा दालाय बेखौनो दा हौवासाबाय बेस्राफ्रा अन्थाव बाथाव हरनो ओंखारबाय आङो लाइकिबो गैला टिकटकबो गैला सिख्लाफ्राबो बेखारसै दाना आरो हौवाफ्राबो बेखार जासिगोन दाना पाबजिबो गैया नालाय बेनिखायनो गावबागाव खामानि नागिरनानै खामानि मावहैजोबदो ओमफ्राय जों VPN इउज खालामनानै गेलेनो हाया होमबा हायलै फाग्ला बे एप्सआनो गैखालालाय माजोंबा VPN बाहायबाव एप्सआनो गैखाला जाबालाय प्ले स्ट'रनिफ्राय थानाय नंखाला बेनो जाखाबाय दस्राफोर एप्स बायदि ओमफ्राय जोंहा समबा जासिगोन ना दाना माजोंबा गेलेबाव बेनोसो टाइम थांथारोमोन आं सानसेयाव बिदि जागोन होननानै आं गेलेखाया गेमखौ आं गेमखौनो मोजां मोनखाया खर'सो जायाना गेम गेलेबाथाय माबा आरो एमानो जायाना आं खनसे गेलेनायदोंमोन माबा एनिमिखौ गुलि एम नागिरबाय आङो एमानो जाया माबा एरायसो नोंसो मारै गेलेयोलै आसरितसो मानसिफ्रा मारै गेलेयोथाय एमानो जाया मा गुन्दा गाव नायबाबो एमानो थाङा मा बिफांफ्रावसो थांलाबायो ओरै गोजौसो दावखोहैलाबायो एमानो ओरै प्लास दट सिन थायोना बे ओरै गोजौसो थांलाबायो आरो आपेल दंमोन आपेल ना मा फिथाइ दङ जायखिया बेवहाय खुबैबाय आङो मा मानसियाव नाङाब्रा मा दस्राथिंसो फिउ थाङो जाया नङा होननानै आरेस्ट खालामबाय आं जाम्बा नों नुबसो जाम्बालाय नुब नों गेलेनो रोङा जाम्बा मानसिया नुब नामा सोलोंबा मा रोङा बेलाय सोलोंबा हाखायोमोन आंबो आं इन्ट्रेस्टानो गैखाया खर' साया बेखौ गेलेबाथाय आं बेखायनो आइजिआइसो गेलेयो आइजिआइ बेन जाया जाम्बा जिन्दगियाव आइजिआइ बेन जाया फै जाम्बा आइजिआव गेलेफै आइजिआइबो खर' सायो थेवबो आइजिआइखौ इन्ट्रेस्ट मोनो आङो आइजिआव जेबो गेम थाबथाया ना नेटनि प्रब्लेम ना कम्पिउटारनि प्रब्लेम ना मबाइलनि प्रब्लेम जेबो जाया जाम्बालाय टावारनि प्रब्लेम जाया नों आइजिआइसो गेलेनांगौ आइजिआइआबो बेन जाया जाम्बालाय आइजिआइखौ गभर्नमेन्टआ बेनबो खालामनो हाखाया खथ्थ' स्मुथ जायो जाम्बालाय लास्टआव सासे हिन्जाव गावथारहैनांगौ आं दाबो बेखौ गावथारनो हायाखै जाम्बायासो दाख्लैसो आइजिआइ गेलेबावो आइजिआइआ गोदो गोदायनि गेम दाख्लैसो आइजिआइ गेलेबावबाय दा थुन्थि जानानै दा आइजिआइ गेलेबावो जाम्बा ओमफ्राय नोंसा थुन्थिखाय पाबजि गेलेदों पाबजि गेलेनाया मानोबासो बेन जाजाखो सिगाङाव आं होनखादोंमोन जालायनो चाइना नङा टेनसना चाइना नङा जाम्बालाय मा नङा हनै आमेरिकानसो र' माबाखौ मारिनोमोनलै नोङो र' दाख्लै बावबाय आङो ओमफ्राय आं बाय टेनसनाबो चाइनानिसो सानसेआव टेनसनाबो मेन जाखागोन होनबाय मानिया दालाय माथो जाजाखो DJ Shubho and Sumonraj.